खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एबसुनि दैदेननाय दिल्ली सेमिनार, 6थि फारिलाइ फोसाबनाय आरो बर' गोरोबथा मावफुंनायनि थाखाय नेशनेल लेभेल सेमिनार खुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सा-सानजा ओनसोलनि थागिबि दोहोनथाइखौ संरैखा खालामनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै मोनसे हादोरारि सेमिनार खुंफुङो। इडिआ आसामाव गोबां कौटि रांनि नंखाय साप्लाइ स्केमखौ हमदों। सिग्रोमनायाव नोगोद रां, गारिफोरखौ जब्द। चिराङाव ट्राइबेल थाथाय आरो हानि मोनथाय दाबिनानै गिदिर सान्थाल हारिया हानजा सुरदों। कच राजबंशी फरायसाफोरा एसटि स्टेटनि दाबिखौ लानानै गुवाहाटीआव धर्ना। आसामा 24 घन्टानि गेजेराव सा 5 फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरखौ रायजो नागारनो बिथोन होदों। जेडिइउनि दैदेनगिरि नीतीश कुमारआ 20 नबेम्बर बिस्तिबारखालि 10थि खेबनि थाखाय बिहारनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। हाग्रामा महिलारिया सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो भुटाननि थान्दै हानजाजों लोगो हमो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ एबसुनि दैदेननाय दिल्ली सेमिनार, 6थि फारिलाइ फोसाबनाय आरो बर' गोरोबथा मावफुंनायनि थाखाय नेशनेल लेभेल सेमिनार खुंदों। दिल्लीयाव मोनसे हादोरारि सेमिनारनि थाखाय ज' जानानै संबिजिदारि सोदांफिननाय आरो आसामनि हारिफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय गोजोननि खोथा होनायफोरखौ थाबैनो मावफुंनो दाबि खालामदों। कनस्टिटिउशन क्लाब अफ इन्डियायाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुजों खुंजानाय बे हाबाफारियाव मोन10 गावखुंथायारि जिल्ला आफादफोरनि दैदेनगिरि, आयेन रोंग'साफोर, एमपि आरो मावथि सोद्रोमाफोरखौ ज' खालामनाय जादों। बिथांमोनहा मिरु सरकारखौ फैगौ गोजां बोथोरनि पार्लियामेन्टनि जथुम्मायाव दफा 286थि फारिलाइखौ सोदांनो खावलायो, जेराव 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि आबुं बाहागोफोरखौ थि खालामनाय जादों, जेरै रांनि अनसुंथाइ, हानि मोनथाय, गामि गौथुम आरो जर'खा जौगाखां पेकेजखौ बाहायनाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बर' गोरोबथाया गोबां गोहो आरो गोख्रों रांखावरिनि खोथा होदों, नाथाय गुबै दफाफोरा आबुं जायाखै। नायबिजिरफिननाय सावरायमेल खुंजादों, दा पार्लियामेन्टआ राहा लानांगौ। बिथाङा बे बाथ्रानि सायाव बोलो होनानै बुङो दि बेफोर सोलायनाया माबोरै गौथुमफोरखौ धोनफोरखौ सामलायनो आरो ओनसोलारि आफादफोरखौ मोजाङै सालायनो हानाय खालामगोन। गुबुन गारांफोराबो गोनांथि जानायखौ नारसिनदों। त्रिपुरानि ट्राइबेल अनसाय मन्थ्रि शुक्ला चरण नावटिया बिथाङा गावनि हादोरसानि 2015 मायथाइनि 6थि फारिलाइखौ बांहोनो थांखि लानायखौ मावफुंनो खावलायदों। बेखौ नोजोर होनानै दि हारिसाफोरनि सुबुं अनजिमाया 33 जौखोन्दोसिम गोग्लैबाय। जौगाखांनायनि थाखाय मोनसे गोख्रों गौथुमा गोनां। मिज'राम आरो मेघालयनि जाफुंसारनायखौ नाय होनना बिथाङा बुङो। बिटिसिनि बारग' गाहाय प्रमद बर'आ दाजाबदेरो, गोरोबथाया खालि बिसायख'थिनि हातखोंदा नङा, बेयो 40 बोसोराव खोमानांनाय 5,000 सुबुंनि जिउ बाउनायखौ मान होयो। गोजौ बिजिरसालिनि उकिल बिजय हानसारिया बायदि आयेनारि दिग्गजफोरा गुदि बिबानफोरनि थाखाय दिदोम मिरुआरि रांनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै सांग्रांथि होयो दि गोरोबथाया मोनसे शेल्फआव जिरायनो हाया। कासी हिल्स आरो गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरा नखर मन्थ्रिजों खोथा होनाय सावरायनायाव गोबाव जानायखौ सोंखारिनानै खौसेथिनि समायखिरा लायो। बे सेमिनारआ दिनै 21 नबेम्बरखालि जन्तर मन्तराव धर्ना होनानै थि समाव फोसाबनायनि थाखाय नारसिननाय हाबाफारि लानानै फोजोबो। बे खौसेथि हान्जाया गोजोन गोरोबथाफोरनि सायाव फोथायनाय खमायलांनायनि साननायनि गेजेराव गावखुंथाय आरो जौगानायाव मोजां बाहागोनि थाखाय नर्थ इस्टनि जुजिनायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सा-सानजा ओनसोलनि थागिबि दोहोनथाइखौ संरैखा खालामनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै मोनसे हादोरारि सेमिनार खुंफुङो।
हारिमुआरि रैखागिरिफोरखौ हाथियार दैखांनो खावलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मैया मोनसे हादोरारि सेमिनार खुंदों, जाय सा सानजानि गोमालांनो हमनाय थागिबि धोनफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ फोरमायो। अरेल एन्ड रिटेन हिस्ट्रि, इन्डिजेनियास आर्ट्स, विलिं, इक'लजिकेल क्राफ्ट्स, बड' ट्रेडिशन्स एन्ड लेंगुवेज मुंनि सानसेनि बे हाबाफारियाव रोंगौथि गोनां आरो गोसो गुदुं सुबुंफोरखौ बे आयदानि रुजुजायै उनमोनथाइखौ माबोरै गोख्रै सोलायनाया जोबस्रांगासिनो दं बेनि सायाव सावरायनो थाखाय गोसो बोनो हादों। मुलुगसोलोंसालि केम्पासआव आयोजित बेयो खुगा सल'फोर, दोरोङारि शिल्प, जाग्रा आदबफोर आरो रावफोरखौ लिरथुमनायाव गोसो होदों, जाय आसाम आरो बिनि बायजोआव थानाय हारिफोरखौ बेखेवो। मुंदांखा मेलेमजिबि डक्टर जे.बि. भट्टाचार्य बिथाङा बे गोजाम गियान खान्थिफोरखौ संरैखा खालामनायनि गोनांथार गोनांथिनि सायाव नोजोर होनानै सेमिनारखौ जागायो। गोदान मुगाजों सोमजिनाय खैफोदफोरखौ नोजोर होनानै बिथाङा बुङो दि जों दा राहा लानांगौ। गुबुन गुबुन आयदानि बुंथिगिरिफोरा गाव गावनि मोन्दांथिखौ फोरमायहरो। प्रफेसार सुकेन्दु देबबर्मा बिथाङा सि दानाय आरो दानाय लुनायनि सायाव गियान होयो। फारसेथिं पिनुएल बसुमतारिया जाग्रा आदारनि दोरोंनि सायाव गोथौवै नोजोर होयो। हादोर गेजेरारि रोंग'थि डक्टर काबुराशि य'शिहिर'निफ्राय फैदों, जाय जायगानि आरिमुजों समानथाय लाबोनो थाखाय जापाननि मोनसे समायना औवा मोसानाय तमासुदारखौ दिन्थिफुंदों। प्रफेसार सारा हिलाली आरो दामिमानबि सुचियानजों लोगोसे गुबुन सुबुंफोरा राव संरैखाथि आरो आबहावायारि आदबफोरखौ नोजोर होदोंमोन। बे सेमिनाराव बे बाथ्रानि सायाव नोजोर होनाय जादों दि सुबुं माहारिजों दैदेनजानाय डकुमेन्टफोर बायदि हरखाब राहा लायाब्ला सा सानजानि हारिमुफोरनि धोनि टेपेस्ट्रिया अरायनि थाखाय गोमालांनो हागौ। बानजायगिरिफोरा मिजिंथिदों दि बेयो बेफोर दोरोंफोरखौ इयुनाव खौसे खालामनो गुवार नाजानायखौ थुलुंगा होगोन। थामथि खौरांआव दङ इ डि आ आसामाव गोबां कौटि रांनि नंखाय साप्लाइ स्केमखौ हमदों, सिग्रोमनायाव नोगोद रां गारिफोरखौ जब्द। भारतनि इनफरमेन्ट डाइरेक्टरेट इ डि आ रां जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। आसाम आरो दिल्लीनि मोन' थावनिफोराव सिग्रोमनानै जायगानि काउन्सिलफोरनो नंखाय बिथोन होनाय मोनसे गिदिर स्किमखौ बोखांनो हादों। 18 नबेम्बर खालि इ डि नि हानजाया मानि टप-लान्ड्रिं आयेननि गेजेरजों गुवाहाटी, कक्राझार, तेजपुर आरो गोदान दिल्लीयाव सिग्रोमदोंमोन। नायबिजिरनाया कौटि कौटि रांनि नंखाय साप्लाइ डिलफोरनि सायाव नोजोर होयो, जेराव थगायग्राफोरा दिमा हासाव आरो मिसिं अट'न'मेसन काउन्सिल बायदि आफादनो नंखाय बिथोन होदों। बिसोर नंखाय डकुमेन्ट, सागान आरो चेक बाहायनानै कम्बल, टारफ, खुन्दुं, सानखरां आगजु आरो लुनायनि मुवा बेसादफोर बायदि बेसादफोर जगायनायाव साप्लायारफोरखौ थगायदोंमोन। साप्लायारफोरा गासै 2.04 कौटि रांनि फिसा कमिसन मोनदोंमोन, नाथाय काउन्सिलफोरा माब्लाबाबो गासै 9.86 कौटि रांनि इनभ'इसखौ होआ, जायनि थाखाय खहा जानांनाय सुबुंफोरा थाबथानानै थानांदों। गाहाय सन्देह खालामजानायफोरनि मादाव ऋषिराज कन्डिया, बिजु दास आरो मुकेश जैन दं। सिग्रोमनायाव 14.5 लाख नोगोद रां, गंनै लाक्जारि कार, गंसे टय'टा इन'भा हाइराइडार आरो गंसे फर्चुनार, 65 लाख रांनि हा डिलनि फोरमान बिलाइजों लोगोसे सन्देह गोनां फोरमानलाइफोर आरो डिजिटेल फाइलफोर बोखांनो हादों। इ डि आ 13.68 लाख रां थानाय बेंक एकाउन्टफोरखौबो फ्रिज खालामदों। एजेन्सिआ आरोबाव नायबिजिरनो, जब्द खालामनो थाखाय थाखोमानाय सम्पथिफोरखौ नागिरगोन आरो थगायजानाय आफादफोरनि थाखाय रांखौ हरफिन्नायनि खोथा होयो। बे हमनाया बेखौ दिन्थियो दि माबोरै थगायग्राफोरा पाब्लिक फान्डनि मुलाम्फा लायो आरो रोंग'साफोरा बुङो दि बेयो मोनसे गिदिर कारापसन नेटवार्कखौ दिन्थिनो हागौ। ब्रैथि खौरांआव दङ चिराङाव ट्राइबेल थाथाय आरो हानि मोनथाय दाबिनानै गिदिर सान्थाल हारिया हानजा सुरदों। गोबाव समनिफ्राय थालांनाय थागिबि सुबुंफोरखौ गनायथि होनाय आरो हाखौ रैखाथि होनांगौ होनना दाबि खालामनो थाखाय रोजा रोजा सान्थाल सुबुंफोरा मैया आसामनि चिरां जिल्लायाव मोनसे गिदिर हानजा सुरनानै लामायाव ओंखारो। बे सोमावसारनाया सुन्दरी गामिनिफ्राय जागायदोंमोन, जेराव सान्थाल हौवा, हिन्जाव आरो लाइमोनफोरा अल सान्थाल फरायसा आफाद आसुनि बेनारनि सिङाव ज' जादों। बिथांमोनहा 27 नं हादोरारि राजालामाजों काजलगांव जिल्ला गाहाय मावख'नि फारसे हानजा सुरदोंमोन।
बिसोरनि जुजिनायनि गुदियाव दङ सिनायथि, मान सन्मान आरो मुलाम्फाफोरखौ रैखाथि होनो थाखाय भारतनि संबिजिरनि सिङाव मावख'आरि अनुसूचित जनजाति एसटिनि थामान। बिथांमोनहा सान्थाल नखरफोरनि थाखाय हानि बिगोमानि फोरमान बिलाइ पाट्टा, हारिनि फोरमान बिलाइ आरो आदिबासि गोजोन गोरोबथानि समायखिराफोरखौ आबुङै मावफुंनो खावलायो। जेबो दाङाबाजि जानायनि खौरां मोननाय जायाखै, नाथाय दैदेनगिरिफोरा गोख्रों सांग्रांथि होयो। जुदि सरकारा 25 नबेम्बरनि गेजेराव एसटि स्टेटखौ लानानै थिरांथायारि राहा लाया, अब्ला जों 2022नि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ गोख्रों सोबोक फोरोंगोन होनना सासे थान्दैआ बुङो। बे जांख्रिखांनाया सान्थालफोरनि नेवसिनायनि हेंथायै जुजिनायखौ दिन्थियो, जाय हा-हु आरो मोनथायफोरखौ लानानै न्याय मोननो थाखाय नारसिननाय जादों, जाय इयुन जोलैनिफ्राय सुस्रांजायाखै। 5थि खौराङाव दङ क'च राजबंशी फरायसाफोरा एसटि स्टेटनि दाबिखौ लानानै गुवाहाटीआव धर्ना। क'च राजबंशी फरायसा आफादआ सतसालाव धर्ना होनानै सिडुल ट्राइब एसटिनि मान आरो हारिनि मोनथायखौ रैखाथि होनो दाबि खालामदों। सा 300निबो बांसिन फरायसाफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लायो आरो सरकारा क'च राजबंशी हारिजों लोगोसे मोन 6 थागिबि हारिफोरखौ एसटिनि मान होनायनि खोथा होनायखौ मावफुंनायाव फेलें जादों होनना अजद होयो। बिथांमोनहा बुङो दि गोबाव सम गोबाव जानायनि जाहोनाव समाजारि आरो रांखान्थियारि जेंनाफोरनि मोगा-मोगि जानो गोनां जादों। फरायसा दैदेनगिरिफोरा हुमखि होदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां सरकारा जेबो राहा लायाब्ला बिसोर सोमोनांथाव राजखान्थियारि आगान लानो हागौ। बिथांमोनहा मावख'गिरिफोरखौ आरोबाव गोबाव खालामाजासे गावसोरनि संबिजिरारि मोनथायफोरखौ गनायना लानो खावलायो। 6थि खौराङाव दङ आसामआ 24 घन्टानि गेजेराव सा 5 फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरखौ रायजो नागारनो बिथोन होदों। आसामनि सनितपुर जिल्लायाव खुंथायआ धबकाता गामिनि गंनै नखरनिफ्राय सा 5 सुबुं, 4 आइजो आरो सासे हौवाखौ 24 घन्टानि गेजेराव रायजोनिफ्राय ओंखारलांनो बिथोन होदों। 2026 मायथाइयाव तेजपुर सिमा पुलिसआ केस होनायनि उनाव 24 अक्ट'बराव जायगानि फरेनार्स ट्रिब्युनेलआ बे सा 5 सुबुंखौ गुबुन हादोरनि नोगोरारि होनना फोसावदों। 1950 मायथाइनि इमिग्रेन्ट एक्टनि सिङाव बिसोरनि नुजाथिनायखौ सरासनस्रा सुबुंफोरनि लुबैनाय आरो रायजोनि इसिङारि रैखाथिनि थाखाय खहा गोनां होनना साननाय जादों। बे बिथोनाव बेखौबो बिथोन होनाय जादों दि बिसोरनि मुंखौ भटार फारिलाइनिफ्राय बोखारनांगौ, बिसोरनि रेशन कार्डखौ बोखारनाय जागोन आरो बिसोरनि आधार कार्ड आरो गासै सोरखारि स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ बन्द खालामनाय जागोन। बे बोसोरनि जागायजेन्नायाव आसाम केबिनेटआ बेखौ मावफुंनायनि गनायथि होनायनि उनाव बे आयेनखौ गिबि खेबनि थाखाय बाहायनाय जादों। जेडिइउनि दैदेनगिरि नीतीश कुमारआ 20 नबेम्बर बिस्तिबारखालि 10थि खेबनि थाखाय बिहारनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। बिथाङा हादोरसायाव गोदान एनडिए सरकार दाफुंनो दाबि खालामनायनि सानसे उनावनो समायखिरा लायो। बिजेपिनि दैदेनगिरि सम्राट चौधुरी आरो विजय सिन्हाजों लोगोसे सा 23 गुबुन मन्थ्रिफोरा लेङाइ गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गागि दैदेनगिरि अमित शाह, जेपि नड्डा, राजनाथ सिंह, धर्मेन्द्र प्रधान आरो गोबां रायजोनि गिबि मन्थ्रिफोराबो बाहागो लादों। 74 बोसोर बैसोआव नीतीश कुमारआ दा गिबि मन्थ्रि महरै 19 बोसोर आबुं खालामबाय, जाय बिथांखौ पवन सामलिं, नवीन पाटनायक आरो ज्योति बसु बायदि दैदेनगिरिफोरजों लोगोसे भारतनि 10 गोलावसिन गिबि मन्थ्रिफोरनि गेजेराव दोनदों। 8थि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीआ सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो भुटाननि थान्दै हानजाजों लोगो हमो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF)नि गाहाय हाग्रामा महिलारीआ मोनसे शिष्टाचार दावबायनाय समाव भुटाननि कनसुल जेनेरेल आरो BIFAनि गाहाय नेहाथारिखौ लोगो हमदों। दैदेनगिरिफोरा इयुनाव गोख्रों हारिमुआरि आरो रांखान्थियारि सोमोन्दोनि मिजिं थिदों। मेलनि सावगारियाव नुनो मोननाय जादों दि महिलारी आरो भुटाननि थान्दै हानजाया गोसो गोरबोजों सावरायज्लायो आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।